हेल' गाइस, नै जोंनि रायजोनि खेराइ होग्रा न'मा न' बानायदों थानसालिनि। नायलांबाय था लोगोफोर, दिन्थिलांगोन आङो। नै मोनबायानोसै खेराइनि न'मा न' होनो बेखौ। दा नैबाव गोदान बानायगोन। ओमफ्राय जों दा खामानि मावग्रा दाउ बयलार मानै केजि संनानै जादों जयै। नायलांबाय लोगोफोर, बेलाय संग्राफ्रा मावग्राफ्रा बैलाय न'मा न'आ खेराइनि थानसालि न'मा न'। नै मावग्राफ्रा एसेनोसै लोगोफोर।